ओरै खेबहर न ओरै खेबहरनाय जामफ्राय दा नैखौ थेब दे बन्द खालामथों नोंथां बिमाखौ जि दै गद'गोन थाबाय आंहा दिनैनि गोदान भिडिअ जाहैबाय जों निज्लागुरियाव पिकनिक जानो फैनाय खेबखादों फैदो निज्लागुरियाव पिकनिक जानो फैदों गामिनि गोजा ओरैनो मटराव बानायबोनांगौ जाबाय जाबाय दे दङ रन्जिमा ब्लगाव नाय नोंनिजों खेबासो दाना ब्रेकफास्ट जानायनि साहा फुदुंग्रोनोसै दानिफ्रायनो जुरिहांबायानो जोंना मोसानाया मोसाग्रा पार्टि गोजाखा जोंनि लोगोफ्रा दाना साहा फुदुंनायनि बग्रा बानायबाय गय जरा फाथै जरा बावबाय खयजन मानसियालाय बेल'खा कफि खाबाव एसेल' होनसां नांबावगोन एसे दैया फोजोबदो नांबावगोन थालिरखौ थोनाय नङा नैखौ सुस्रा बेखौ होजोबनांगोन बायदि मोनबाय आं आरो एसे नांदेरबावोसो कफि खाबाव एसे नोंसिफ्रा खनसेनो बेखौ होजोबदो जोंहा थोनाय नङा बेयो गाइखेरानो आमुखौ लाबोबावो मोसागासिनो दाना साहा फुदुंनो अर जरायबाय ब्रेकफास्टनो बिराद मानसिफोर दा फुंनिफ्रायनो पिकनिक जाग्राफ्रा फैखाजोब्बाय जेरैथिंबो आरो दा सानजौबा फैबावगोनसो दाना ब्रेकफास्ट जाबाय मानसिफ्रा ब्रेकफास्ट जागासिनो दा दाना अमाखौ फुदुंफिननोसै मैयानो एवमा लाखानायमोन नालाय ओमफ्राय दा गुदुं खालामनानै गुदुं खालामनोसै अमा बेदरखौ ना भाजा दाना अमा खाजि जानोसै अमा खाजि नाखौ गुदुं खालामफिननोसै एवमा लाखानायमोन नालाय मेल्ला पिकनिक दाना बयबो खाजि जाजोब्बाय मोसानाया दांबाय थिगसो दाना ओंखाम जानबाय खाजि आरि जाखांनानै ओंखामखौ संबाय फैसा दंबावो बयबो एसे मोसादो जौ लोंनानै स्कुटिखौ साफ्रेगासिनो गोलैजानो गियो आङो मोसाबाय दाना पिकनिकआव हेलौ लोगोफोर माबा थाब थाब मोसादो मादै सौदाना माबा सावथालनि मोसादोंलै मादैया नायनिखौ बन्द खालामदों बे रावखौ खोनाबाय पिकनिकनि मोसाबाय मोसासो गारबाय पिकनिकआव मोसासो गारबाय नाङा निज्लागुरियाव मोसागासिनो मानसिफ्रा दाउ बेदरखौ फुदुंफिनबाय दाना ओंखाम जाबाय थास' बिसं ना दाउ आलु
ओंखाम जाबाय दाना पिकनिकनि बयबो ओंखाम जाबाय दसे जिरायबाय ओंखाम जाखांनानै दाबो जागासिनो पिकनिकआव मानसिफ्रा दाना ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय बिनि उनावहाय थांनोसै दाना बन आग्लायनायखौ सोफिनबाय थांनोसै माला माथाफोरखौ सोफिनजोबनोसै दाबो दं मानसिफ्रा पिकनिक जाग्राफ्रा मोनाबाबो बेलासिनि 4:30 जाबाय थेवबो दं दाबो पिकनिक जाग्राफ्रा दाना थांनोसै पिकनिक जानानै थांनोसै दाना गारियाव गाखोनोसैयानो दाबो दं मानसिफ्रा पिकनिक जाग्राफ्रा 4:30 बारबाबो दं दाबो पिकनिक जाग्राफ्रा दिनैनि भिडिअ'आ थांनोसै दाना पिकनिक जाखांनानै गारियाव गाखोबायानो दिनैनि भिडिअ'आ दाबो दं मानसिफ्रा पिकनिक जानाय मोनाबाबो दाबो थाङाखै एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर दाना गारिया स्टार्ट होबायानो मोनाबाबो दं पिकनिक जाग्राफ्रा ओरैथिंबो मेल्ला दं ओइ बिबै खोनायाखै मादै मा नांगौ बे जोंनि माबा माबा गोजा लाबोनायाव दै लोंनो नामा आरो गाबोन सबनिया थांसै जोंहा बिमा ओमफ्राया लाबोदों नामानि थांसै आरो बेंटलथिं बेंटल बाजार मोनबाय बेंटल हाथाय मोनबाय गारबोबाय जों बेंटल बाजार बाजार